खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नोंनि अन्नाय। खन्थाइखौ लिरदों समिता बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिनानावनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मा एसे अनो नों आंखौ, नोंनि अन्नायाव आं गब'बाय, नोंनि अन्नायाव आं गलिलांबाय। मा एसे बिखायाव बजबना लाबाय थाथाव नोंनि अन्नाया हो रजे। नोंनि बे गोथार अन्नाय अरायबो आंनि जिउआवनो दोनबाय था सना। जेसेबांखि दुखु खैफोद फैया मानो, नोंनि अन्नायखौ मोनोब्लानो आंनि दुखुथिया जोबस्रांलांगोन। हानाय नङा नोंनि गोथार अन्नायखौ फोथायखेबस' खालामनो हानाय नङा बे जोनोमाव नोंखौ बावगारनो। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।